मोनसे गिदिर खौरां लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय गिदिर खौरां नोंथाङा EKYC आपडेटखौ थाबैनो खालामना ला लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय EKYC आपडेट खालामनाया गोनांथार जुदि नोंथाङा दासिमबो EKYC आपडेटखौ खालामना लायाखै अब्ला थाबैनो ओनसोलनि रेशन गलादाराव थां आरो EKYC आपडेटखौ खालामना ला जुदि थाबैनो EKYC आपडेट खालामना लाया अब्ला नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननाय नङा नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय EKYC आपडेटखौ माबोरै खालामनांगौ खुंथाय बिफाना रेशन कार्डनि EKYC आपडेट खालामनाय हाबाफारिखौ आखायाव लादों नोंथांनि ओनसोलनि रेशन गलादाराव थांना EKYC आपडेट खालामनायनि खौरांखौ ला खुंथाय बिफाना गलादारफोरनो बे बिथोनखौ दैथायहरदों गासैबो गलादारफोरा जुननि 15 अक्ट'निफ्राय 25 अक्ट'नि गेजेराव मुलाम्फा मोनग्राफोरनि फिंगारप्रिन्ट लानांगोन नोंगौ आदार रायजोआरि राननाय आरो बाहायग्रा आयदा बिफाना माखासे नेमखान्थि फोसावदों